পিছফালে খুন্দা নাই ঠকাইছে মিছা কথা কৈছে পিছফালে খুন্দালে এইটো না একদম স্কেচ কি এইটো ভৰি গৈছে একবাৰে ভিতৰত এইটো ভিতৰত সোমাই গ'ল Skorariनि goyariniयावनो 16 थाखा ओमफ्राय नैबे दखाननि माल लाबोबाय नै हिसाब खालामै सया 391 बिमानि फैसा मर्निं गासैबो बांनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिबाय लोगोफोर दायो आङो टट' लांनो फैदों दे बाजाराव दंफैयो आङो दखाननि माल लांफैदों मालखौ आं दहायनो लांफैदों दे मैगं थाइगं लांखांनानैहाय मालखौबो बासिनानै माने हिसाब खालामखांजोब्बाय आरोना दायो मालखौ पेकिं खालामगासिनो टट' लांफैदों आं थिखोनो थाखाय दहाय टाइम थोआखैना लोगोफोर 10:30 जानोसै दखानबो खुलियाखै ओमफ्राय बिराद बुरजा फैसा थांबाय लोगोफोर आरो माल थिखोनो हाला आं बेनिफ्राय सम लागोननि र' लोगोफोर ওই যে অল্প অল্প আগা কই রাখলো আমার ব্যাগটা ভিতরে আছে ঠিক আছে আমি আনতেছি আইছালা আমি ব্যাগ নিয়ে আসলাম দে আমার ব্যাগটা জানবি ছলাই না আমার কাছে আছে এই আমি এখান থেকে নিলাম এই যে কি বানিয়েছিলাম কি কই তামুল নিলাম পান নিলাম কিবা কি নিলাম ইস কি করবে এটা খাবে সব গিলা এখানে রাখে দে হবে না দেখা যাবে ধরা লাগবে এই যে বাড়ি আছে এরকম লম্বা করে রাখা হবে না পড়বে নাকি কিছু না मालखौ लाखांजोब्बाय आङो दायो साला लोगोफोर ओरैबायदि फैसा थांबाय दिनै बुंनांला आरो माल थिखोनो हाला फैसाखौ थिखोफिननो हागोन ना हाया भगबानसो जानो दायो थांगासिनो दं दे लोगोफोर बोरायाबो न'आव गैया कुचबिहारावसो थांदों मानो होनबा बिबाजै लोमजानाय दंना दिनै रिलिज होगोन दाख्लै गोबाव जाबाय बेखौ लायनो थांदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दासान्दि भिडिअखौनो रेगुलारलि हगारनो हायाखै सानब्रै गाहाम लेट जायो आरो ब्लगखौबो बानायनो मोनाखै बिराद प्रब्लेम जागासिनो दं आरोना लोगोफोर माथो खालामनो बिदिनोसै खुनुरुखुम सोलिनानै दङ उनाव आं नोंथांमोननो खोन्थालांगोन दे लोगोफोर जे न'आव प्रब्लेम जानानै दं नालाय बेनि थाखायनो ओमफ्राय जोंहा बिमाखौबो डक्टरनाव लांहां जानानै दंना एसे आंथ'दाना लोगोफोर प्रब्लेमानो जोबनोनो थाङा थ' थांगोनसै लोगोफोर आं दायो दखानावहाय दखान फारसे नादिया स्कुलाव दंहैयो दायोथ' गावनो लायखागोन गावनो दोनलांगोन गावनो लायो आरोना थांबाय थानाय लोगोफोर बिदिब्ला गैयाना लोगोफोर नै खालि नोंसोरखौ गोदान लानानै फैदों दे नैबेखौहाय गोथावथार आरोना बे बिस्कुटा जानो माल बख'नां नैयावबो दंबावो सोरबा गाहायाव बोख्लायबाय माखासे ओमफ्राय दासो नै बिस्कुट मोनसे बख'दां आं बेखौ ओमफ्राय बैसोरखौ बख'दों आरोना बाखि बिसोरो गोजामखा ओमफ्राय बख'जोबनोसै आङो ओमफ्राय दंबावनो गोदान लाबोनायखौ ओरैबायदि मेंबाय लोगोफोर मा होनबावनो जा साजायनांगौ साजायबाय माबाफोरा सखिखौनो फुगारजोबनानैहाय आरामसे साजायबाय ओमफ्राय जायगायाबो थोआसैना लोगोफोर माखासे एफा एफाल' बरनानै माखासे कार्टुनाव दोनफिनबाय आङो लोगोफोर आरो माल थिखोनो हाथ'ला आरोना ओरैबायदि बिलखौ दा देखायगोन आं र' देखायबा गिलायलायगोन नोंसोरो এটা হয় আনন্দ জাম্বা মাইনাস সোনালিनि लोगो सोनालि नै लोगोफोर नायदो मा लाबोदों आङो हा কি হ্যাঁ কোয়া লাগে না সারা দিন থাকবে ওর লোকে বসিয়ানে এবার मोजां नुना नुवाखै नै लोगोफोर सोरबा जायफोर गसाइगावनिनो माल गोदान लाबोदों आं लांफैनो हासिगोन
बादाम सुदां बादाम आइदै मारैबा साजायबाय ओमफ्राय चक्लेटफोरबो लाबोजोब्बायना आं नोङो खारदावलायगासिनोसो सानैजों खालि दौरा दौरियाव जायगा गैयि नै चक्लेट गैयियावसो दोनबाय आङो माखासे नै बेयाव डेरिमिल्कबो जायगा गैला लोगोफोर जायगा थोला आरो माल थिखोनायनि नाम लाथ'ला दै लोगोफोर खालि सिगारेटल' लाखिसिगोन माल थिखोनो हाथ'ला ओरैबायदि फैसा थांबायना थिखोफिननांगौआसो ओरैबायदि जारला जासिगोन बिमानि फैसा दंमोन माखासे बेखौसो बाहायथ'दों आरोना थिखोनानै हरफिननांगौ स' लोगोफोर मेंबाय बिरादनो नानि ओंखाम जानो होन्दों नैबे माबाखौ सुदोंना आङो बेखौ सुखांनानै बेनि फैसा हरखांनानै नानैबो ओंखाम जाहोनोसै आङो ओंखाम जानो खारदावगासिनो दङ उन्दुनो थोआ मोन्दों आं मैया लेट जादों एसे बोराया लेट फैबायना न'आवहाय नेनानैसो लेट जाबाय ना लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन र' नै लोगो दिनैनि जायो 13 थारिखनि बिदिनो स्करारिनि गयारिनियावनो 16 थाखाखा ओमफ्राय नैबे दखाननि माल लाबोबाय नै हिसाब खालामै 6391 बिमानि फैसाखौनो बाहायबोजोब्बाय आं थिखोना होफिननांसिगोन टटेल खरसा जाबाय 95,000नि बारा फुरा फैसा थांबाय दिनै लोगोफोर माथो होनबावनो थिखोफिननांगौआसो ओरैबायदि जारला जासिगोन आरोना उफाय गैया थिखोनांसिगोन आरोना मालखौ लायबाय जखन बेकग्राउन्डआव गान दामदों लोगोफोरखौ दा लोगो बेलासिलायबाय लोगोफोर सानसे जेबो माबानाय जायासै दखानाव थाबाय बोरायाबो फैगासिनो दं होनना फाख्रि ख्रि मोनबाय होननानै बेफोरबायदिखौ लानानै आरोना रिल्स होबाय नालाय लानानै फैगासिनो दं एसे बेलासि फैसिगोन आरोना बिसोरो ओमफ्राय आंबो दङ दखानावनो दिनै गैया मानसिफ्रानो खमथार दिनै माल थिखोदों आङो मानसिफ्रा बुरजा जानांगौ मानसिफ्रानो जायाखै स' लोगोफोर मा खालामबावनो ओरैनो बरिं दं आरोना आङोथ' मर्निं ओंखाम जाबोखादों सानसुआव ओंखाम जायासै दहाय जालमुरिसो जादों आङो बिनिफ्राय जायासै जेबो जाला आरो जेबो बाबाय बरिं मोनथारदों लोगोफोर ओरैनो जिरायनानै दङ दा लोगो मोनफिनगोन एक्सिडेन्ट जादों नै लोगोफोर बदियागुरि बाजारनि एसे सिगाङाव आरोना लोगोफोर बेवहाय एक्सिडेन्ट जादों महाकुम्भ थांग्रा गारि आरोना दैनो हाइरड बिदिनो हाइरडनि ओरै गाहायाव बेलथायबोदों आरोना फालथायबोदों मानो खेनथामसो बेलथायदोंनो गारियाहाय खेनथाम खेनब्रैसो ओमफ्राय मानसिफ्रा साथाम दंमोन सानैया जेबो जायाखै होनदों नामा ओमफ्राय सासेया जाय हिथु ड्राइभार बियो एसे जखम जादों आरोना बेनो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर मोनानि टाइमा मोनानि 9:30 जिखुनु 9टानिफ्राय 10टानि बेनि गेजेराव जादोंमोन आरोना एक्सिडेन्टआ गारिया अबस्था गैखायालै लोगोफोर माबायदि जादों प्रयागराज थांग्रा गारि हाँ सर हॉस्पिटल जाओ ये ले जाओ करमानो गाड़ी दस तो থাকিব না থাকিব ইয়াত ঠিক আছে আহিব এতিয়া ৰাখা যাব তাতে আহি যাওক খোলাটো নাযাওঁ এইটো এইফালে খোলা যায় না মোবাইল এই লোকটো খোলা যালে এই আগত যদি থাকিব পাৰে মোবাইলটো এই লোকটো খোলা গ'লে নহয় ভিতৰ ফালি দিয়ে লকটো খুচন নিতে খোলা যায় নেকি এই আগতটো সিঙ্গল মানুহ মাৰ জোৰে এইটো লাগি পৰিব এই দোকানে যা নাই
পিছফালে খুন্দাও নাই ঠকাইছে মিছা কথা কৈছে পিছফালে খুন্দালে এইটো না একদম স্কেচ কি এইটো ভৰি গৈছে একবাৰে ভিতৰত এইটো ভিতৰত সোমাই গ'ল সাৰ ইয়াতে আছিল তো ভিতৰত গৈছে অঁ বস্তুখিনি চেক কৰি আছে এইটো ভাল হে এইটো গাবৰা গন না এই কেলা গাবৰা গন এইটো খুলছোন এইটো খোলা যায় যদি চাইড লচোন ভিতৰৰ পৰা লক আছে লক কৰি দিছে খোলাই আছে ফাৰ্ষ্ট এইটো লৈ এইটো লক কাম নাই না ফাৰ্ষ্ট এইটো থৌ এই কাগজ থলো আৰু এই কাগজ থলাই যে খোলা যায় এইটো কি কৰিছ মেডিসিন এতিয়া চাম মোবাইল এইটো মেটা Şöyle. Rodney Bhai. Udah agresif lagi. Nei high road आरो ना high road निफ्राय ना भिडिअ खौ आं बानायाखै दे लोगोफोर कनफिउज जानाङा आंनि हासबेन्डआ नाइट डिउटि दंमोन नालाय बेनि थाखायनो गाव थांनो बानायनानै लाबोफादों दै नोंसोरथ' मिन्थिखायो आं हिनजाव मानसियावबो ओंखारनो हासबेन्डआनो बानायनानै होफैदों भिडिअखौबो बाजारनि एसे सिङाव नालाय हाइ रडनि ओरै गाहायाव गोलैलांदों आरोना आगसिथिंजाय मानसिया पुरा एसे सिरियासआनो होनजायो हस्टेलाव दंफैयो आरो